हाय फ्रेंड्स, खुलुमबाय। लाइ बेसर माइखौ ओंख्रि खाखायासैना नोंसोर दाख्लै जाथ'बाय जोंनिया मोनजोबसिगोनसो थाब जायाबा मुला चाइनिस मुला बेदर थांबाय नै गुफुर गुफुर बेदरा दानो फुथुवा एसे देरबावथो एसे देरबावनांगोन देरखांबाथाय ओरै लाना फैनांगौ खनसे लागोन थोन्दियाव फैखायो नामा लाखायो फैनांगौ जाम्बा बेबो भिडिअ जायो लाखायो नैबे थोन्दियानो फै स्टप खालामना लोगो लोगो थोन्दिया कुट्रा दङ नै कुट्रा मैगं मोजां मोजांथार गोरलै गोरलै एवना जानो खादो बिबार बारबाय मोदोमना नालाय एसे कुट्रा मुलाय बि थोन्दिया गोरलै कुट्रा खानिया मटर बेखिनिया मटर गोजा ओइया लासै कुट्रा गोरलै गोरलै मैगं खाखांबाय न'आव थांसै लोगोफोर माबायदि नुखो भिडिअखौ कमेन्ट खालाम आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालाम आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला प्लिज थाबैनो साबस्क्राइब खालामदो
अब्ला आंनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। नेक्स्ट गोदान भिडिअजों फिन लोगो मोनफिनगोन। थेंक इउ, बाय बाय। थांसै, मोनाबाय।